जायखिजाया आं बे खोथाखौ बुंनि जे बावैनो सनितपुर डिस्ट्रिक्ट पुरा डिस्ट्रिक्टआनो दिनै बिटिआरआव हाबनो थांगासिनो दं उइथिन दा माने 2-3 मान्थ आरो बिनि बादैबो गहपुरनिबो 90% बाहागो हाबनायनि मोनसे सम्भाबनायाव दङ दा बेबायदि जुदि जों नायोबा दिनै लखिमपुराबो बिराद गोजान नंलिया बावैनो बे गासैबो माने जोंनि जि सिमां माने जे सिमांखौ नुनानै जोङो मोनसे गोग्गोम बर' समाज दानायनि जि जोंनि सिमां बे लासैनो बे गासैबो जानो थांगासिनो दङ सानजा ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां आसा खालामदों जे सुपार 50 बायदि मेडिकेल एन्ट्रेन्सनि जि माने एडुकेसन लाइनाव जिबायदि माने बिटिआरनि सरकारा खामानि मावगासिनो दङ बे खामानिखौ बेवहाय मावजानो लुगैदों आरो आं खोथा होदों जे फैगौ समाव बिराद थाबैनो बे ओनसोलनिफ्रायबो सानजा ओनसोलनि धेमाजि लखिमपुर सनितपुर बे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो सुपार 50आव बाहागो लानायनि खाबुखौ होगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो रादाय होदों आंनि थाखाय राजनितिक जिउआव बे मोनसे बिराद मोनसे गोसोखांथावथाव आरो गोसोआव थाथावथाव मोनसे समय मानोना सानजा ओनसोलाव थानाय जि जोंनि बर'फोर रायजोफोर दङ दिनै लखिमपुर जिल्लानि गगामुखआव मोनसे बाथौ जथुम मोनसे जादों आरो बेवहाय हाजार मानसिया फैनानै दिनै बाहागो लादों गावनि जि माने गिबि धोरोम बे गिबि धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों आरो बेजोंनो लोगोसे आं बिथांमोनजों गोबां सावरायलायदों आरो बेवहाय गोबां जेंना दङ स्पेसियेलि हानि जेंना बेवहाय जों नुदों आरो जोंनि बर' ओनसोलफ्राव डेभेलपमेन्टनि खामानि जि एक्टिभिटि बेफोर बेवहाय गोबां खम स्कुलनि जि माने इनफ्रास्ट्राक्चार जि माने दङ माखासे माने स्कुल बे माने खोब माने बिराद पुवर अबस्थायाव दं गाज्रि अबस्थायाव दङ बेखौ लानानै जों दा बावैनो बिटिआरनि CM सारजों जनानै बे ओनसोलावबो जों एक्सट्रा हरि बिटिआरनि बादैबो जोङो स्कुल अन्तत खमसे खम स्कुलफोरखौ मोजां खालामनो हागोन नामा धेमाजि लखिमपुर डिस्ट्रिक्टआव दा बिनि मोनसे सावरायनाय जागोन आरो स्पेसियेलि हाया बेवहाय गोबां मानसिनि हाया मियादि जायाखै सनितपुराव जों जे रोखोमनि हा होदों थिग बिदिनो गगामुखआव थानाय धेमाजियाव बे डिस्ट्रिक्टआव लखिमपुर डिस्ट्रिक्टआव थानाय बर'फोरनि जि मोनथाय हानि जि मोनथाय बे हानि मोनथायखौ माबोरै थाबनिफ्राय थाबसिन होनो हायो बिनि मोनसे सिन्था सरसा खालामनायनि खोथाखौ आं बेवहाय रादाय होदों रायजोफोरजों नोंथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव बेबायदि सानजा ओनसोलनि जि जोंनि नन बिटिआरनि ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय मोजां खबर फैगोन नामा 100% गमामायैनो बे खोथाखौ दिनै सानजा ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां आसा खालामदों जे सुपार 50 बायदि मेडिकेल एन्ट्रेन्सनि जि माने एडुकेसन लाइनाव जिबायदि माने बिटिआरनि सरकारा खामानि मावगासिनो दङ बे खामानिखौ बेवहाय मावजानो लुगैदों आरो आं खोथा होदों जे फैगौ समाव बिराद थाबैनो बे ओनसोलनिफ्रायबो सानजा ओनसोलनि धेमाजि लखिमपुर सनितपुर बे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो सुपार 50आव बाहागो लानायनि खाबुखौ होगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो रादाय होदों आरो बे गमामायैनो जागोन आं दिनै बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि मानसिफोरनो आं खोथा होनो हायो मोनसे सुंद' सार कमिउनिकेसननि थाखाय जोंहा बिराद प्रब्लेम जायो जेरै रेलनिफ्राय हमनानै जोंहा बासनि थाखायबो सुबिदा क'क्राझार थांनो थाखाय बेनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो ना बेनो जायखिजाया आं बे खोथाखौ बुंनि जे बावैनो सनितपुर डिस्ट्रिक्ट पुरा डिस्ट्रिक्टआनो दिनै बिटिआरआव हाबनो थांगासिनो दं उइथिन दा माने 2-3 मान्थ आरो बिनि बादैबो गहपुरनिबो 90% बाहागो हाबनायनि मोनसे सम्भाबनायाव दङ दा बेबायदि जुदि जों नायोबा दिनै लखिमपुराबो बिराद गोजान नंलिया बावैनो बे गासैबो माने जोंनि जि सिमां माने जे सिमांखौ नुनानै जोङो मोनसे गोग्गोम बर' समाज दानायनि जि जोंनि सिमां बे लासैनो बे गासैबो जानो थांगासिनो दं आरोखि गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव
फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।